खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मुसाहारि। मुसलपुर एबसुआ मुलुगनां अहिंसा सान फालिदों। हादोरनि बिफा महात्मा गान्धीनि 152थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय मुसलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बायदि मिरु एबसुआ बाक्सा जिल्ला एबसुनि मददजों मुलुगनां अहिंसा सान फालिदों। बे फालिनायनि हाबाफारि बायदियै फुंनि 8:45 रिंगायाव फिरफिला बिरहोयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। 9 रिंगायाव महात्मा गान्धीनि मुसुखायाव बिबार बावजेनो एबसुनि बारग' बुंथिगिरि बिसोमखोर बसुमतारिया। 9:10 रिंगायाव गोजोननि थाखाय फारौ आरो बिलुन बिरहोयो सीताराम बसुमतारि, एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, एमएलए भुपेन बर', ज्ञानपीठ डिग्री कलेजनि बिबुंगोरा नगेन कुमार बर'। 9:20 रिंगायाव हिंसा आरो ड्राग्सनि हेंथायै हानजा सुरो आरो बे हानजा सुरनाय हाबाफारियाव फ्लेग अफ खालामनानै बेखेवनानै होयो बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। 10 रिंगानिफ्राय मुलुगनां अहिंसा सान फालिनायनि गेवलां मेल जानानै थाङो। दिपेन बर'नि मेल सामलायनाय बे गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि मिरु सायख' बर्डनि मासिगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारिया। जर'खा आलासि महरै बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। गाहाय आलासि महरै बाहागो लायो महारिषि वाल्मीकि संस्कृत इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर रमेश भारद्वाज। बेजों लोगोसे गोबां मानि आलासिफोरा बाहागो लायो। माहारिनि बिफा महात्मा गान्धी बिथांनि 152थि गोथार जोनोम सान आरो बे जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला एबसुजों जथायै बाक्सानि हेडक्वार्टार मुसलपुराव नैबे हाई सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव जों खुंफुंदों। आरो दिनैनि बे खुंफुंनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा अहिंसानि जि पुजारी महात्मा गान्धी बिथांनि आदर्श सान्थौ सानस्रि माने हिंसा गैयै मोनसे समाज गायसननाय, मुल्यबोधनि मोनसे समाज गायसननाय आरो समाज फोसाबनायनि गेजेरजों हारिखौ जौगाहोनायनि थाखाय जों हाबा मावगासिनो दङ। आरो जायनि आदर्शनि गेजेरजों गणतान्त्रिक शान्तिपूर्ण बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड सोमावसारनायनि आन्दोलनखौ दैदेनदोंमोन। नाथाय बिनि गेजेरावनो हिंसा थासारि गुबुन माने साइडनिफ्राय सरकारि पक्षनिफ्राय खालामनायनि जाहोनाव दिनै जोंनि समाजाव थांनाय 30 बोसोराव गोबां जाथाय घटना परिघटना गोबां सौग्राव सौसि संघात गोबां जालांबाय आरो गोबां जिउ खहा जाबाय। बेखायनो दिनै जोङो लिरदों से नो टु भायलेन्स एन्ड ड्राग्स, माने हिंसा गैयै समाज गायसननाय आरो ड्राग्स मुक्त समाज गायसननायनि थाखाय जोङो दिनै फिरफिला बिरहोबाय। बिनि उनाव महात्मा गान्धीनि मुसुखायाव बिबार बावबाय आरो लोगोसेनो जोङो रेलि खालामबाय गोजोननि सान्थिनि थाखाय। दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे महात्मा गान्धीनि जि हाबाफारि खुंनायनि गेजेरजों जोङो फिन खेबसेबाव स्पष्ट भाबै बुंनो नागिरो 2020 शान्ति सुक्तिनि उनाव बर' हारियाव जे मोनसे आर्म्स फ्रि पिसफुल ससाइटि जोङो गायसननो हाबाय आरो जोंनि राजनितिक सांबिधानिक अधिकारखौ लानानै जोङो थांना थानायनि जि सिमां नुदों। लोगोसेनो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जोङो मोनसे शान्तिनि परिबेसजों हिंसा गैयै समाज गायसननायजों लोगोसे जोंनि जिखिनि अधिकारफोर दङ बर' एकर्डनि गेजेरजों मोननाय जोंनि अधिकारफोरखौ जोंनि एकर्डनि दफाफोरखौ मोजाङै मावफुंनांगोन। आरो महात्मा गान्धीया जि खोथाफोरखौ जोंनो बुंनानै गालांदों बिथांनि आदर्शखौ लानानै जों हाबा मावलांगोन। समाज आरो हारि दानायनि बेलायाव जोङो जेब्लाबो गोजोन आरो अहिंसानि मोन्थोरजों हारिखौ दानांगोन। जि समाव ब्रिटिशफोरा बेसेबांबा मोनसे सुपार पावार बुहुमनि जेरावबो बिथांमोना माने दमन खालामनानै दंमोन, खुंनानै दंमोन। महात्मा गान्धीया नन भायलेन्टनि मोन्थोरजों खुनु हाथियार गुलि बारुद लायाबासिनो बिथाङा माने बे सुपार पावार ब्रिटिशफोरखौ सोलोजों बोलोजों खायदा कौशल जायफोरा माने इक'नमिकेलि इन्डास्ट्रियेलिस्ट जायफोरा माने सोलोंथाइ बिथिङाव माने मजबुत राफोद गुनि गियानि बिसोरनियाव गासैबो क्षमता दंमोन। खिन्थु महात्मा गान्धीया बिथांमोनखौ नन भायलेन्ट रेसिस्टेन्सनि गेजेरजों नन भायलेन्ट प्रसेसन, नन भायलेन्ट मुभमेन्ट, एजाइटेसन माने खुनु रावखौबो आघात होआबासिनो डेमनस्ट्रेसन धरना बा नोङो कुइट इन्डिया मुभमेन्ट माने नन कपारेसन मुभमेन्ट, दण्डि मार्च, सत्याग्रह बे हाबाफारिफोरजों बिथाङा भारतखौ उदां खालामनो हादोंमोन आरो ब्रिटिशखौ होखारनो हादोंमोन। एखे पन्थाजों बड'फाया
1987 मायथाइनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन जेराव गणतान्त्रिक मास पिपल रिभलिउसनानो बेयाव गुबै जायगा मोन्दोंमोन गुबुन गुबुन रोखोमनि बन्द होनाय जादोंमोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा रैखाथि इयुन जिखिनि परिकल्पना दङ इयुननि जिखिनि मोन्थायफोर दङ बेखौ मोनफुंनायाव गणतान्त्रिक नन भायलेन्ट जिखिनि एक्टिभिटि आरो एक्सननि गेजेरजों हाबा मावलांगोन बेखिनि खोथाखौनो स्पष्ट बुंबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां क'क्राझारनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव गोदानै खुलिदों गंसे शपिं मल क'क्राझार सहराव थानाय गोदोनि बाजार इन्डिया शपिं मलखौ सिफायनानै गोदानै भि-मार्ट मुंनि गंसे शपिं मल खुलिदों क'क्राझार सहराव थानाय गोजाम अभारब्रिजनि गुदियाव एबा एमआरएम हस्पिटालनि अपोजिट साइडआव गोदानै भि-मार्ट मुंनि गंसे शपिं मल खुलिदों बे गोदानै खुलिनाय भि-मार्ट शपिं मलाव नोंथाङा गोबां रोखोमनि गाननाय जोमनाय आरो बायदि मुवा बेसादफोर मोननो हागोन जेरै उन्दै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै ओंखाम ओंख्रि संग्रानि आइजें आइला आरो बायदि मुवा बेसादफोर मोननो हागोन नोंथाङा बे भि-मार्ट शपिं मलाव नोंथांनि नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ थांनानै गावनि गोसोबायदि बासिनानै लायनो हागोन